माइरंखौ अनला ओंख्रि संनायनि माइरंखौ आधा घन्टा सोमनानै दोनग्रोनोसै बेनि उनावहाय दसे सर' होनानै मिक्सार मेसिनाव उनगोन बेनिफ्राय अनलाखौ माइरंखौ दसे सर' होनानै दोनथ'नोसै बेनिफ्राय मिक्सार मेसिनाव होनोसै अनलाखौ उननोसै मिक्सार मेसिनाव गरसिजों आलुजोंखौ एवना लाग्रोनोसै एवग्रोनानै दानिया दै होनोसै दै होनानै गोदौ होनोसै गोबावनो बेनि उनावहाय अनलाखौ दाहाय होसै दानिया दै लागायनानै होसनबाय अनलाखौ दानिया गहना जादोंना जायाखै नायग्रोनोसै गहनद्राय जायोबा दै एसे लागायजाबावगोन दानिया गोदौ होनोसै एसे खारदै होनोसै खारदैखौ खोलसे एसे होनोसै दानिया खारदै होनोसै खारदै एसे होनानै गोदौ होनोसै थिगसे गोबाव खारदै होबाथाय गोजा जाखायो अनला ओंख्रिया खारदै जानांगौनो मानसिनि देहाया खारदै जाबासो उदैनि गेस्ट्रिक आरिफ्रा थावफ्रा खारदैजों अरख'यो दानिया अनला ओंख्रिया थिखोना गोदौबाय अनला ओंख्रिया खारदै मोजांबानो अनला ओंख्रिया मिरामिसबाबो गोथाव जायो दुन्दिया होनोसै दाना दुन्दिया होनानै दसे गोदौ होनानै खांनोसै दसे गोदौ होनानै खांनोसै दिनैनि गोदान भिडिअ'आ बेनो